गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोन। आंनि दिनैनि ब्लग भिडिअखौ नै उसुंनिफ्रायनो जागायहोलांबाय आरोना, नाथाय उसुंनिखौ दिन्थिथ'वा। एट फार्स्ट आङो माने थांलायनोसै आंनि डिउटि मावनो। डिउटिया मिथिखागौ नोंथांमोना, जिहेथु बहुद दिन जाबायना सामान मुवाफोरखौ लाबोथाराखै नालाय। ओमफ्राय लाहैलांसै, लाहैनायनि उनाव नायनोसै मा मा ब्लग भिडिअ दिन्थिनो हायो। ओमफ्राय आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै हाबदो, प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै हो आरोना, लोगोसे कमेन्टबो हरलायलायदो। अब्ला लोगोफोर, नायहोलांदो थदो। नङा, इदि होननाङा। सासे बिथाङा होनदोंमोन आरोना आंखौ, आब' ना आदामोनथाय, नायहोलांदो होननाङा, नायलांदो थदो होननानै नाय। अब्ला लोगोफोर, नायलांदो थदो। बेनिफ्राय लोगोफोर, बे फालिखौ एसेबां मोजां नुदों ना? बे फालिखौ आं दानायमोन आंखौ ना, माने न' गारै गारै दादोंमोन, रासो न' गारनाय होननानै। गोदो खोब जि दासोगारोमोनहाय आङो, ओमफ्राय नाथाय दासो माबा दाया दायानो दानोनो बालाय लांग्रा जाबाय आरोना लोगोफोर, माथो होनबावनो। आरो हिसानखौबो दानो आङो न'आव सोलोंना फैयाखैमोन आरोना, जोंहा आइ बिखुनजोनिफ्रायसो सोलोंदों। जिहेथु माने न'आव एसे एनै दायोमोन, ओमफ्राय नाथाय जोंहा आइ बिखुनजोआ बांसिन साबसिन हामसिन फोरोंना होबाय आरोना। न'आवबो जिहेथु बैसो जाखायाखैमोन नालाय, ओमफ्राय इयाव फैनानै बांसिन सोलोंबाय, जिहेथु रोंबायबो। आङो हिसान दानोबो सोलोंलाय लांदोंमोन। नै आइ बिखुनजोनि अननायावनो दाना सोलोंनाय नै आं दोनदोंमोन आरो गेजेर गेजेर लायोहाय आङो। इदिनो माने दानाय बुस्थुखौ, निजे दानाय बुस्थुखौ जोबोद अननो ओंखारो नालाय, इदिनो इउटुबाव दिन्थिबाय थाबा आङो मेम'रिबो थालांसिगोन। जिहेथु आंनि बुद्धिसो आरो दै इयो। आइ, थाम्फैयानो अरलायबायहाय जोंहानाव, जि थाम्फै दंखायोहाय। नै माबा डिस्टार्ब रायलायबाथाय थाम्फैयासो बांसिन अरो। खावलायखौबो माबा दिनै जोगां जोगां नुदोंहाय ना। माइ आरो हाग्रा फुखांबाय नालाय, आरो माथो ना लोगोफोर, एसेमान देलायाबा हर हराव एसेमान, बेखायनो क्रिमखौ भरा भरा फोननानै उन्दुदोंहाय आङो। फुं फुङाव सुना होबा स्र' मोनलायथारो आरोना। जिहेथु आंनि मोखांखौ मावजि मोखां होनदों नालाय, ओमफ्राय एसे मावजि मोखांखौलाय मानो दिन्थिबाय थानो, एसेमान साफा जानानै स्र' दिन्थिनो होननानै सानबाय आरो आङो ना। नै आङो दा लाकुर पुकुरनो ओंखारबाय आरो ना। मना गांनै लाखादों, गांथामानो लादों आङो। नायनोसै मा मा लायनाय जायो। लोगोफोर, बे भिडिअआ नाथाय आङो मैयानो लानायमोन आरोना, समबार दिनाव। माने मानो होनबा ना गुरनो थांगोन होनदोंमोन ना, आङो ना गुरनो थांदिया। मानो होनबा ना गुरनो थांबाय थाबा आंनि दखाना बांसिनसो लांथं जालांगोन नालाय, बुस्थुआनो गैया गैया जालांबायहाय। सप्तासे बारबाय आरोना बुस्थु लायैया। ओमफ्राय नायनोसै दिनै मा मा लायनाय जायो, मा मानाय जायो। ओमफ्राय फैनायाव फैनायाव मोनालाय लांदोंहाय। जिहेथु र' दा नोंथांमोना नायलांबाय थाबा मिथिगोन आरोना। ओमफ्राय स्कुटि लायनो हैनो आइलानिफ्राय साबिखौ लाबाय आङो, जिहेथु स्कुटिखौ इसानि न'आवनो दोनखायो नालाय। ओमफ्राय केमेरा लाग्रायाबो नै फिसाजोआसोमोन आरो नै फिसाजोजों समान समान गसंनाय एसेमान आंबो मजा लाबाय आरोना, माथो होनबावनो। आरो ओंखारहोलांसै होमबा, थांहोलांसै। नै स्कुटियाव मनाखौ सोना लाबाय आङो। लाइट जोंदो। आसोला होखालांबायानो लोगोफोर। फैनानै नायलाय लोगोफोर, सोरखौ लोगो मोनदों आङो? जोंहा आइ बिखुनजोहाय इयो दाखालि जे माबायाव जोंजों थांफानाया बाथौफुरियाव, इनि आफा बिहाव होनदोंमोन जे आं। नोंहाबो पियास लानोसै ओमफ्राय दालिबो। आं पियास लाया, नोंसो। अ, आंनो बासिना होदो। आंहा दंखायो बारै पियासा। मालाय इबो दखानिहाय, बे आइनि दखानखौ देखायगोन र', जि समायनाखा मालाय, मैगंबो फानो। ओमफ्राय नोंलाय बुस्थु लांनो फैखादों नामा? आं बुस्थु लांनो फैयाखै, आं ओइ थास'सो लांनो फैदों। दासो जावबाय दं थास'खौ। थास' थारुन। थारुन। मोनो ना? ओं, आइना थास' मोनो ना मोनाथाय मिथिया बारै, जोंसो लाङा आं दा। अ, जोंहा बिखुनजोबाबो बिहावबाबो ओरैनो थाया देहाय लोगोफोर, साख्रि गैयाबानो सब मावनानै जाखायोना। आइया दाखालिसो आखाइ बायदोंमोन, हामबाय आरो। हामबाय आरो। अबे मोनसेयामोनथाय आखाइया? नैयो नैयो नैयो। नैयो आखाइया बायनायखौ दिन्थिबाय थानाय जादिया आरोना। नैयाव लागै मोनहैदो आरो बा खेबनै थांबाय, ओमफ्राय आरो इसोरनो खाना हरफिनदो। इसोर। उफाय गैया, खाजाना हरबाय, ओमफ्राय डक्टरनोबो खाबाय, ओइ माबादोबो जेनेबा अजादोबो। बोरै बायनायमोन? एखेबारे फिस्लानानै जालदाम खे होनखादों। जालदाम खें होनखादों ना? ओमफ्राय उनाव आखाइया नाथाबाय नालाय, आखाइया जेनेबा एसे मान गावबाय आरो जेनेबा। गावबाय। दा एसे आरामाव फैदो। मोजां मोनबाय। आरो हौवायानो ओंखाम ओंख्रि संदो खावदो सोब, कलेजनिफ्राय आथुर बिथुर फैनानै गावनो संना होयो। ओमफ्राय खानसि खुरैखौ सुना, नों सुनाङा, आं सुना होफैगोन दे होनना बुंखायो बारु गावबो। बेसे अनलायनाय जोंहा आफाजों आइजों। आं जोंनि बिहामजो असे दै। जोंना- गाज्रि मोननाङा लोगोफोर। बे आइखौ ग्रा माने ग्रोब ग्राब लोगो मोनफैदों आरोना, बेखायनो एसेमान दिन्थिबाय आरो नोंथांमोननि खाथियाव। बाल्टिं চাৰ্ফ নহয়, এই গামলা চাৰ্ফটো এই যা জলিক লাগে। नङा, नै इयो बिना फैसा आक', बे सार्फखौ बायबाथाय बेखौ मोनो। গাড়ীতে আছে। बिराद मोजां आख' बेखौ ला। ৰ'ব, 2 মিনিট বহি দিয়ক। सार्फा ओइ सोंनाय बावलायलांबायसो आं। जासिगोन ना आंना मार्केटिं खालामनाया। পইচাটো নিদিওঁ। চাৰ্ফ। नै बुस्थुफोरखौ दा बिथांमोना खानानै हरनो नागिरबाय आरोना। खावसेखौ इयाव लांग्रोनोसै, ओमफ्राय खावसेखौ आक' खेबसे फैबावनांगोन लोगोफोर। जानाय थावा एक कार्टुनबो लादों नालाय, ओमफ्राय धारा थावखौ गैयानो, बिथांनि दखानावबो माबा गैया गैयाल' होनो, नाथाय 6 पिस ना 7 पिस मोनबाय, बेखौबो लाबाय आरोना। ओमफ्राय लोगोसे आइ बिखुनजोनिबो मना नै इयो, ओमफ्राय आइ बिखुनजोनि मनाखौबो आं सिगाङावनो लाफाबाय, आइ बिखुनजो आखाया बायनाय नाला। ओमफ्राय मैया सानैसो बिथांमोना होनदों आरोना, नों बाजार खालामनो थाङा नामा होननानै। नै आंना जाबायबो बाजारा, आंना इयावनो जाजोबो लोगोफोर, जिहेतु न'आवनो बुस्थुफोरखौ मोनजोबो नाला। ओमफ्राय नै आङो स्कुटियाव गाखोनानै थांसै आरो नोंथांमोननो एसेमान दिन्थिबाय। आइया, आइ बिखुनजोनि दखान मोनफैबायहाय। नै इयो जाबाय आइ बिखुनजोनि दखाना। ओइनो आइ बिखुनजोआबो माने सामान लाबोनो हरदों। नै बेखौ सामानखौ एसेमान लाबोफाबाय आरो आं बेबो हारसिं फैबाय थानाय नालाय दिहुनना गालांसै आङो। इयो फैबाय दं थाबायनानै। मोनफैबायहाय लोगोफोर, ओइनो दिहुनलायनोसै। आमि ओइ फैलाय, ए बुस्थुफोरखौ एसे दिहुनफै। आंहा इखौ एसेमान फिसाजोफोरखौबो थिनोहाय, आङो फिसालाया गैथ'आ र', दिहुनना एसे खस्थ' जायो नालाय। बेफारि बेफारि बायदि नुलायदोंना आंखौ। आं हले इदि लाबोनानै जा मोजां मोनोहाय लोगोफोर। मोजां मोनाबाबो मा खालामनो दा, उफाय गैया नालाय। मोजां मोनो आं, थार बाथ्राखौसो फोरमायदों आङो। मोजां मोनो नालाय मोजां मोनो। लाइटनि पोहरावसो दहाय मोखांखौ जोंखोल नुदोंमोन ना लोगोफोर। ओइनो खेबसे बेरायना फैगासेयावनो मोखाङा फिउस जाबाय माथो होनबावनो आरोना। ओमफ्राय आक' दा थांफिनलायनोसैसो आङो बुस्थुखौ लायफिननो। आंना बे जानाय थाव कार्टुनसो थाबोदोंमोन आरोना, बिसिखाबाय आङो, जाबना दोनखानोसै जिहेतु। ओमफ्राय माने खेबसेयावनो लाजोबनो हाया नालाय, लाबोजोबनो हाया नालाय। ओमफ्राय नै सार्फखौ बिजावजालिया लायोनो, बिजावजालिनि थाखाय लाबोदों आङो। बे सार्फखौ बायबाथाय दाब्रा बिराद खामानि होयो नालाय, बायनायावनो माखासे जालांबायहाय। आंनाबो गंथामसो जाबाय, बे बिजावजालिनाबो गंथाम जाबाय। नाम नांबायानो थागौनो, मोजां मोनथारो बेहाबो बे दाबोर माबाखौ सार्फखौ। পকা কঁঠাল খাবলে, পকা চপাৰি খাবলে। आयौ, इथिंनियासो मोनजोबनाय गोजा। आयु आयु, खि कबि आरो। नायदो लोगोफोर, फैग्रा फैग्रा सिद्धा समफ्रें हानो नाजाबाय आरोना बान्दरफोर बायदि आङो। उफाय गैया, माने जोंहानि समफ्रेंआ बिहावलानि बारिखिजासो माने लुंहेनानै थानानै दाउराइफोरासो, दाउराइ ना मा होनो, दाउस्रिफोरासो जालांजोब्बाय नालाय। ओमफ्राय बेखौ दाउस्रि जास्लायस्लाय जोंबो जानि होननानै नै लेवारबो बाहोलांबायनो, मोनाबाय नालाय। ओमफ्राय मोनाबिलियाबो हनै थास' बिबार नागिरसो गारदों बेस्रा, उफाय गैया। ओमफ्राय सानैजों ज' संना जागोन आख' लोगोफोर, नायलांबाय थाबानो मिथिगोन आरोना। नै इथाइसे आंनिसो नैबो नै नै यो यो यो। गाबोन हानांगौ र' गनजों। इनिफ्राय नै आंहाबो थानो हादिया, बिजावजालिनि लाबोनाय दाबोर गोदानखौनो बहनि खालामसै। माने समफ्रेंखौ इयावनो दिखांनो थाखाय फिसाजोआबो हरबाय, थास' बिबारबो लोगोसे लाबोखाबाय। नै नायदो बेसे अन्थाव अन्थाव ना लोगोफोर समफ्रें। फैग्रो फैग्रायैनो थास' बिबारबो खाना लाबाय जों सानैजों लोगोफोर। दा सानैजों संलायना जालायनोसैलाय। नों संगोन ना आं संगोन? हा? आंखौसो संनो होयोनो हनै। नों सङाबा नोंनि संनायखौ जानो लुबैबाय आङो। नोंहानियासो गोथाव जायो। नों संब्रा, नोंनि संनायखौ। आं ना लाबोना फैगोन ना, ना लायनो थांसैथ' सानैजों मोनाबाबो। मोनालायबाय, ओमफ्राय समफ्रेंबो हानना हानबाय। समफ्रेंआ जा मोननानै बिहावलानि हिसासो दंहैयो आरोना। ओमफ्राय लायबाय एसे, लेवार बाजालायदों आङो। थांलायनोसै र' माबा समफ्रेंखौ जाना लानानै दा ना बायनो थांलायनोसै सानैजों। ओइ गारनाङा इखौ, गारथ'नाङा र', उनाव बासिगोन। ओइ बाराद्राय गाज्रिखौ गारगोन आरो। नागिरबानो मोनजायोहाय जों गामियाव ना मोनाबिलि। मोनजायो। खस्थ' खालामबानो मोनजायो आरो, खालामाबालाय मोनजाया। ना बायनो थांलायनोसै जों सानैजों, मोनानि खाजा जासिगोन आरो मोनानि। ओमफ्राय ओंख्रिखौ सानैजों रानलायसिगोन, नों सं आं नोंखौ जगार खालामना। जों सानैजों नों सं आं सं जालायबाय थाबाय आरोना लोगोफोर, माथो होनबावनो आरो लोगो नालाय। ओमफ्राय थारैनो आंखौसो संनो ब्रा ब्रा जासिना होबाय आरोना। ओमफ्राय नै जों सानैजों मोनानि एसे खामानि मावलु मावला मावनानै बेदर लांनो ग्रोब ग्राब मोनफैबाय। जेने तेने नै एसेल' दंमोन आरोना इसोरनि अननायाव। ओमफ्राय फवासेल' लाबाय आंबो, बारा लायाखै, मानो होनबा बारा गोथावबो मोना देहाय ब्रयलार बेदरखौ। अब्लाबो बेदर जानो लुगैदों, जिहेतु सानावबो निरामिस जादोंमोन नाला। नै बिफाया बे मैगं फानो मालाय, फिसालाया बे बेदर दानो आरोना। ओमफ्राय जोंहानि न'आव बानलुआनो गैयामोन नालाय, बानलुबो एसे लाफानोसै होननानै बानलुबो सुनो होफाबाय आरो आङो बेदरा। बानलुआ बारा थिग नङा, नङाबा लागौमोन एसे गोबायैनो। ছোৱালীজনী আহিছিলে মাংস বেচি, না কথা। অঁ, এই পঠিয়াইছিলোঁ আকৌ মই, ইমান খাবলৈ মন গ'লেও কেতিয়াবা নেপাওঁৱেই। এতিয়া পাব। बेदर बायना लाबोनायावनो लोगोसे पानिपुरि फुचकाबो बायना लाबोफाबाय आङो लोगोफोर। गामियावनो गोदान दखान खुलिदों आरोना, लोगोसे मेरिन्दाबो लाबोफाबाय। नोंथांमोननो मोनानायखाय आं भिडिअखौ दिन्थिबाय थानाय जादों आरोना, सानसे नङा सानसे दिन्थिगोन, दिन्थिनो नाजागोन आरोना। फिसालाया लाबोफानो होदोंमोनहाय, जिहेतु लाबोफायाबाबो आग दाय जालायगोन। जन्माष्टमिनि जिहेतु ज्रोम बुजाखादों नालाय। नै फिसाजोया गबा गब सोबायानो मालाय, जि दुगैदो इसोरबो। इ साननैसो बारा दुगैबाय थाबा आग कलेज सलेज थांनो जानाय नङा, खर' सानाय मानाय जानानै। आंहाबो मोनफैनाय लोगो लोगो स्र' दुगैखांनानै नै आंहाबो गबा गब फिसाफोरजों जाफाबायहाय। माथो होनबावनो आरो, एसे साखिनाबो नायनांगौ नालाय जिहेतु ना। नै भइस रेकर्ड होनायावनो माबा लुगैलाय लांदोंसो आं आरो फिन, माने गोथाव मोन्दोंमोन जिहेतु गोखै गोखैनो। मा बुंबावनो, जासिन जासिन जाना लानानै दा आक थास' बिबार ओंख्रि संलायनोसै। नै मेरिन्दाखौबो एसे लोंना लाबाय। मेरिन्दा ना मामोनथाय नामखौ नायाखै आरो ना, फान्था नङा, फान्था बिदोंमोन आं, मेरिन्दायानो मारमोन। नै लोंना लाबाय, बारा गोथाव नङाहाय मेरिन्दाया जिहेतु। नै लोगोफोर, आंना दिनैना खाजाया आं नोंथांमोननो दहाय दिन्थिखादों थास' बिबार खाना लाबोनायखौ, ओमफ्राय ब्रयलार बेदरजों संसिगोन आरोना। फवासेल' लाबोदो, बारा नङा। ओमफ्राय ओंखामखौबो ओंख्रिखौबो आं अरदाबावसो संगोन आरो, माइरंखौबो गोबां लाखादों आं। थास' बिबार ओंख्रि संगोन नालाय लोगोफोर, बेखायनो माइरंखौबो एसेमान गोबां लाखाबाय आरोना। माने गोथाव मोननायाव जाब्रेलाय लांगोन दाहाय, गमानो मोननाय नङा, जिहेथु थास' बिबार ओंख्रिया गोथाव जाखायो नालाय। नै अराबो जा मोजां जोंखाबाय आंना। ओंखामखौ जाना लाग्रोबाय आङो, दा ओंख्रिखौ संलायनोसै। अरदाबाव संनायासो गोथाव जायोना लोगोफोर। नै आंना ओंखामा मोनबाय नालाय, दाना ओंख्रियाबो जानहोलांसै। बेदरा एवग्रोनोसै आं। नै बेदरखौबो होनोसै आं दा। बेनिफ्राय आंना इनो थास'आबो गोसोम थास'निसो बिबार आरो नै थास'आनो थास' बिबारानो एसेल' नालाय, बिलाइबो होफानाय जागोन दिनै ना। कालारा माबायदि जागोन इसोरसो मिथिगौ। माने बिसंखौबो होनानै जाजायो नालाय, ओमफ्राय गुफुर थास'नि बिसं मोनदियाहाय, गोसोमखौनो होना होबाय। बेदराबो जासिगोन एवनाया र'। थास' बिबारखौबो होखाबाय। नै बिलाइयासो बांसिन जादों आंना, बिलाइ गोदो गोदो। सोरबा सोरबा थास' बिबारखौनो हाफ्ले हाफ्ले सङो, आं हले हाफ्ले हाफ्ला नियम गैयाहाय आंना। नै इदि गथा गथा होना होबानो मोनखायो नालाय, आरो बेखौलाय मा हाफ्लेबाय थानो। आरो सोरबा सोरबाथ' सोरबा सोरबा बायदियाथ' एकदम कुकाराव रुबावलायोसो। आयौ इसोर, कुकाराव रुलायनाङाहाय, इदि संबाय थाबानो मोनलाङो ना। कुकाराव संनानै आं जाफेराखै हले। नै इदि संनानै डाइरेक्ट बेदर एवनानै सायाव होनायखौसो आं गोथावसिन मोनो आरो। नै आंना थास' बिबार ओंख्रिया मोनबायहाय लोगोफोर। बिलाइ बारा होनायखाय दिनै माने गोसोम गोसोम नुदों आरो ना। जानो अयथासार गोथाव जादों आरो आं जाखांबायानो, एसेमान सोलाखांबाय। नै ओमफ्राय आङो नारेंसो होदों आरो ना दिनै, थाइगिर बायदिसिना मैथा सैथा होआखै। बिराद अयथासार मोनामो नालाय, ओमफ्राय नारें होबाथाय मोनामनाय मोनाहाय। जिहेथु मैया आंनि मैगं बिलाइ खानायखौ नुनानै सानैसो बिथांमोना सोंदोंमोन आरोना, मा मैगं बियो होननानै। जावैसो सनाफोराबो सोंदोंमोन, लोगोसे आरो सानैसो बिथांमोनाबो सोंदोंमोन, इउटुबनि जावैसोफोरा आरोना। बेनिफ्राय लोगोफोर, बे माबा मैगंखौ माबा होनोहाय, था गुना था, था गुना थानि बिलाइमोन आरोना। फाग्लिनो एसेमान हायना लाखानोसै आङो। बेबो थास' बिसं बिबारखौ माने माबाना होदोंमोन नालाय, खाना होदोंमोन नालाय। नै ओंख्रियानो एसेल'खा नालाय, इनोबो एसेल' होबाय। ओमफ्राय आंहा एसेमान, जोंहा साथाम नालाय, ओमफ्राय इयो हारसिं सोरजों जायै जाथोंसै, नै बारा होनो हादिया। लोगो लोगो हैना फैखानोसै आं हरजों हर। नै मगाबो इसानिनोमोन, दाखालि सबाइ ओंख्रि होफैदोंमोनहाय, जोंहा इदि जालायबाय थायो नालाय, हैखानोसै आङो हरबाबो। 8:30 जालायलांबाय। एसर बैसागु जाबाय दं नामा नोंसालाय? एसर इसर दे एसर। ओइ नै नोंनि ओंख्रिया जि मोजां, आराम बारहावा जाबाय दं मालाय। नै मा होनदोंहाय दिनैना थास' बिबारा? आयौ, आंनि भिडिअखौसो नायबाय दं। एखेबारे मोजां जादों। दे हाय दे। ओमफ्राय जाखांबाय? जाथ'वाखै जानायालाय। मा ओंख्रि संखो? मा ओंख्रि संखो? थास' आथिं ना गोरान। अ दे दे, नांलाहाय, नांला, जाथ'ला। आंना मानदोंसो दिनै, माबा एसे एसे माननाय मोनदों। थास' गोसोमा मानोहाय ना। अब्ला लोगोफोर, आंनि दिनैनि ब्लग भिडिअ बेसेनोसैमोन। नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै हो आरोना, लोगोसे कमेन्टबो हरलायलायदो। लोगोफोर, आंना दिनैना थास' बिबार ओंख्रिया एसेमान एल' मेल' मानदों आरोना। माथो होनबावनो आरो, खाब्रब संब्रब संनायबो जाबाय नालाय, जिहेथु थास' गोसोमबो आं माने हरसे दोनहाबनानैसो सङोमोन नालाय, नाथाय दिनै उफाय गैया, संनांगौ जाबाय नालाय। अब्ला बाय बाय, गोजोन्थों।